आंखौ जा ओंखाम उखैबायमोनलै बे 8 थाखाजोंलाय बहा ओंखाम उखै गाबावनो दालाय आंनालाय आंलाय दालाय माथो खालामनो आंनावबो थाइसेबो गैया गाबनांला बे 8 थाखाखौनो सानैजों थाइब्रै राननानै जानोसै बे थाइब्रैजोंलाय मा मोनजानोब्रा नों जेबो जाथ'नांलाब्रा दिनै आं जाजोबनोसै बे 8 थाखाखौ अब्ला आं नोंनि बायदिबा ओंखाम उखैनानै थानांसिगौ आरोना दिनै औब्रा दिनै सानसेया अरजाला दिनै सानसेया जेबो जानांला नोङो दिनैनो सिख्लाखौ थिखांनानै लांथारगोन जेरैखियाबाबो दे जालां नों जाजोबदो 8 थाखाखौबो मा नों मारगौ नों जेबो जाला 8 थाखाखौबो आं मोनजाजोबसिगोन थेंक इउलै दुखिराम दे जेबो नङा थ' थांसै बेनिफ्राय आयु बोथोरालाय दिनलाय मा एसे गुसुहाय आयु फाग्ला मासे समायना सिख्ला बेलाय बेखौ नुनानै आंना गोसोआव गिथार गाबबाय माथो दिनैलाय बेटा मन मेला दुपट्टा मन मेला दुपट्टा मेरा ओइ समायना सिख्ला मा जानो नोंलाय दिनैलाय आङो नोंनि गोसोखौ आरो आं नोंखौ जानो गावहा जावलियाया मा होनखायो मा लाजिदों जारौ लाजिनाङा आं नोंनि जानो गोनां हौवा गोदानसो आंबो नोंनि बडिखौ नायना एकदम फागोलि जाखाबाय आंबो नोंखौ खेबसे नायनायावनो पागला जाखाबायलै सना हाय मेम्बार जावा नोंखौ नायबाथाय आंनि गोसोआ कुसकुस हन्दाहाय सना मा हिरो हन्डा अ सरि हन्डा नङा सना कुसकुस हट्टा है आयु फाग्ला मा होनखायो गावहा हम पागला ही तो है तुम्हारे प्यार में आयु जाबायना आं लाजिनो ओंखारबाय माखौ लाजिनो सना आं थानायाव आयु सोर फाग्ला जाखो बेलाय इमान गुसुआव लान्थिथि थानो हाब मा जाखो बेलाय हारसिंनो मा मिनिबाय थाखो बेलाय ओइ दुखिराम मा जाखो हारसिंलाय मा फाग्ला मिनिबाय थाखो नोंलाय आंलाय बहा मिनिदों आंलाय मिनियाखै दा नै माथो सिख्लाया बेहाय फैबाय थौद' थांनोसै माथो हारसिं मिनिबाय थाखो जाम्बार' दसे थाथ'बाव जारौआ अबेनि जाखो सोर आंखौलाय मानो ओरैनो सोंदोंब्रा अबेनि खोन्थादो हाब मानसियालाय फाग्लासो नामाब्रा आङो बै गोजोनपुरिनि ओमफ्राय जारौनि मुङा मामोनलाय आयु माथो सोंबाय थाखो बेलाय पाक्का फाग्लासो खोमा मोजां नामखौ खोन्थाजानाय नङा बेनो आंनि मुङा आलिया बाट आलिया माथो जोबोद मोजां नोंनि मुङालाय मोजांथ' आरो मोजांखायनो आइ आफाया दोनदों आंनि मुंखौ आलिया ओमफ्राय मोनसे कुइसन सोंनि आदानाव गाज्रि मोनाब्ला पाक्का आंनि कन्टेक्ट नाम्बार नांखागौ बेनो आंनि बडिखौ नायनानै खेबसेयावनो फाग्लि जाखाबाय बियो मा खोथा सोंना आदा नोंखौ गोजायाखै नामा बिदि इमान गुसुआव लान्थिथि थानो आइया माथो नाम्बार बियासै अरजाया लासैबाबो बिगोन बियो ओहो गोजांनो रोङा आंखौ आंना बडियानोबा लहानिसो एबारथ' कनफार्म जाखाबाय पाक्का फाग्लाखा बियो गावनि बडिखौनो लहानि होनलाबायनो हाट कन्टेक्ट नाम्बार बिनानै लाखानोसैलां बिनि जारौआ जुदि गाज्रि मोनाबा नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो हागोन नामा आंनो आयु मा गिलु बालुहाय मानसियालाय इमान दसेनो कन्टेक्ट नाम्बार बिबायबो पाक्का फाग्ला मारखा बियो आंनि नाम्बारखौ बेनो होजानाय नङा बेलेगनि नाम्बारखौनो होलाबायनानै होनसै आं औ होनो हागोनथ' आरो मानो होनो हाया जानो दे लिर 9866705829 गड थेंक इउलै जारौ नाम्बार होनायनि थाखाय दा कल खालामगोन दे आं फ्रि जाबा दे जागोन खालामबानो जाबाय दे आं थांनोसै दे नोंसोर थाथ' अके जागोन दे बाय थांदो थां होद जालायबायलै आंहा सासे सिख्लानि नाम्बार मोनलायबाय होद दुखिराम मा सिख्लानि नाम्बार बिलाबायखोब्रा नोंलाय होद जाम्बा बेफोरखौ नों जेबो मिन्थिया होद जाम्बा बे सिख्लाखौ नुनानै फाग्ला जाखाबाय आं नोंनि नोमबाजि खालामसै आं बे सिख्लाखौ बिदिसो अब्लालाय पार्टि होनांगोनलै नों आंनो नाम्बार मोननायनि थाखाय
बेफोरखौ नों जेबो टेनसन खालामनाङाब्रा बसआ जोंनो पेमेन्ट होबानो फार्स्टआवनो नोंनो पार्टिसो होखागोन आं दे जागोन दे आं हले नेबाय थागोन दे पार्टिखौलाय होखानांगोन नोङो दे जागोन आं होमारगोन आं पेमेन्टल' मोनगोन बसनिफ्राय दे जागोन दे थ' अब्लालाय थांसै बै सिख्लाखौ नागिरहैनोसै नागिरनानै गोख्रै थिखांनानै लांसैलै बालायलांबाय आं ओंखाम उखैनायाबो जाला अके चलो नै माथो नोंसोरलाय आंखौलाय नायगासिनो दं भिडिअ आं बारायनायनि सिगां आं नोंसोरनो माबा खोथा खोन्थानो लुबैदों बिराद एमारजेन्सि खोथा नोंसोर मिन्थिगौना आं दिनै मानो मोसादों नोंसोर मिन्थियाबा खोन्थानोसै आं मानो मोसादों माने जोंना इउटुबनिफ्राय गुगोल एडसेन्स फैबाय बेनिखायनो जोबोद खुसि आं दिनै बेनिखायनो मोसागासिनो आं दिनै नोंसिनि अननायावनो दिनै जों गुगोल एडसेन्सजों सहैबाय नोंसोर सापर्ट खालामामोनबा जों दिनै बिदि सहैनाय नङामोन बेनिखायनो दिनै जों नोंसोर बयखौबो हामबाय होनो जाय जाया जोंखौ सापर्ट खालामदों आरो नोंसोर एनि टाइम जोंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था मानोखि नोंसोर जोंखौ सापर्ट खालामबाय थाबासो जों बिदिनो गोदान गोदान कन्टेन्टफोर लाबोबाय थानो हागोन नोंसोर गैयाब्ला जोंबो जेबो गैया बेनिखायनो नोंसोर जोंखौ सापर्ट खालामबाय था दा जों इउटुबाव गोदान कार्टुन क्रिएटर माने गोदान कार्टुन भिडिअ बानायग्रा जों इउटुबाव बेनिखायनो जोंना दा भिडिअफोराव बांद्राय भिउस फैया आरोना हायोब्ला नोंसोर जोंनि भिडिअफोरखौ अननानै लोगोफोरजों शेयार खालामनानै हो नोंसोर हायोबा अननानै प्लिज जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालामनानै एसे भाइरेल खालामनानै हो जोंबो जि हायो फुरा नाजागोन बिदिनो मोजां मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो थाखाय नोंसोर हायोबा अननानै प्लिज जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालामथार लोगोफोरनो आरो हायोब्ला नोंसोर जोंखौ कन्टेक्ट खालामनानै नोंसिनि स्ट'रिफोर काहानिफोर जोंनो हरनो हागोन नोंसोर स्ट'रि काहानिफोर हरोब्ला जों बे कार्टुनजोंनो फुरा नाजागोन नोंसिनि स्ट'रि काहानिफोरखौ बानायनो बेनिखायनो जाय जायनाव बिदिनो काहानिफोर स्ट'रिफोर दं जोंनो हरनो हागोन आरोना कन्टेक्ट खालामनानै जोंखौ कन्टेक्ट खालामनोबा डिसक्रिपसनाव जिमेल दं बे मेल खालामनो हागोन जोंखौ आरो थेंक इउ वान्स अगेन जायफोरा जोंखौ सापर्ट खालामबोबाय बिसोर बयखौबो जोङो जोबोद हामबाय होनो मानोखि नोंसोर नङामोनब्ला जोङो दिनै इउटुबनिफ्राय आर्निं खालामनो हानाय नङामोन बेनिखायनो जोंनिफ्राय नोंसोर बयखौबो हामबाय होनो जोबोद हामबाय होनो जुदि नोंसोर बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे जोंनि भिडिअआ माबायसा जादों कमेन्टआव खोन्थाहर आरो नोंथाङा जुदि जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोरनो रानलाबायना हरजोब शेयार खालामहरजोब लोगोफोरनो आरो जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनानै जोंखौ सापर्ट खालामबाय थादों नोंसोर अननानै जोंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय था अब्लासो नोंसोर जोंखौ सापर्ट खालामबाय थाबासो जों बिदिनो गोदान गोदान भिडिअफोर लाबोबाय थानो हागोन चेनेलाव अब्ला नोंसोर बयखौबो थेंक इउ स' माच साला मा साननानै बे फाग्ला बोरायनाव हायना मुलि लायामोनब्रा आंलाय साला बे बोरायनि थाखायनो सेस जाजोब्बाय आंना जिबना सिमांखौ नुदोंमोन बे नाफाथिजों रायजो जानो बे खान्थालजोंसो रायजो जामारनांसिगोन नामा आंलाय गैला बेसे थाखुमाबावनो आं बे फाइखना सिङाव जा मेंलायबायलै आंखौ दिनै बुरै थां दै गुदुं फुदुङै थां दुगैनानै होनोसै आं दै गुदुंजोंनो नोंखौल' मेंदों आरोना आंखौ मेङाखै र' दसे जिरायथ' र' दसे रेस्ट लानि आंबो दा मेंगाबाथाय फुदुंगोन आं औ जागोन दे बे मोसौआबो बहा थांलायखोथाय जोंना ओइ गोथै आइ आफामोना सफैबाय माबा आफा गोथैया न'आव गैया माबा बै जुमखा नामा बेसो लानानै थांदों गोथैखौ जुमखा बेलाय मानो लानानै थांखो गोथैखौलाय जुमखाना गावना माबा आदार अफिसाव माबा खामानि दंनो गावना बिफाया एसे बिजिनो गावहाथ' गारि सालायनो रोङाना बेनिखायनो जोंनि गोथैखौ लांफादों गारि सालायनो बिदिसो हा मालाथो थांनो दहायनो थांदों आफा थां बिहामजो हायोबा नोंखौनो दै फुदुंहैथां आंखौ जा मेंथारदोंहाय दै गुदुं र' फुदुंनि आं जाबाय दा जानाया जाबायबालाय थ' थांसै र'ना दसे थाद'बाव आंखौ जाखांग्रोमोना जा थाबायनो बायो बिदिसो ओमफ्राय नों गाज्रि मोनाबा नोंनाव माबा मोनसे कुइसन सोंनि आं मा कुइसन सों बोरैथो मोनबोना नोंलाय बिदि सिख्लाखौलाय साहा फुदुंनो रोंलायखौलाय मैनाथिखौ है बेखौ मोननाया बिराद गोलाव काहानिलै नोंसोर सानैनि गेजेराव प्रप'जखौलाय सोर खालामग्रोनाय बे खालामग्रोदों ना नों खालामग्रोदों प्रप'जखौलाय माथो सिख्लाफोरा खालामखायानो गोसोब्लाबो सेंग्राफोरासो खालामग्रोखानांगौ प्रप'जखौ
आच्छा अब्लालाय नोंसो खालामदों आरोना प्रप'जखौ औ आंसो खालामग्रोदों प्रप'जखौ आच्छा दे खाफाल गोनां मालाय मैनाथिया नोंबायदि हौवा मोननाया खाफालानो गैजाया मैनाथिना आं इमान हावरिया मालाय होजों बेना इमान माहाजोन न'आव बेहाय फैनानै खस्थ'सो मोनफैदों बियो अब्ला मैनाथि मोना माहाजोनथार आरोना औ माहाजोनथ' आरो मालाय मैनाथि बिफाया LP स्कुलनि हेडमास्टार दा बिदिसो दासो मिन्थिबाय आं